बेयो माइदांनिमोन आं माइदांनो बायना होबाय ओमफ्राय लायानो मानसिया नों इखौ मानो लाया एसां एसां मोजां आइफन मानसिफोरा आइफन नागिरबाय थायो सोर सोर मा जायो दखानाव बिनिया मा जागोन ओइ मा जागोन नों माखो थां दखाननि थांलाय थां दखाननि थां ओइ दखाननि थांलाय थां इनिफ्राय नै थां दखाननि थां दखान फैदो दखाननिया गैथ'आ नोंसानि दावदैखौ लांगोनलै जों एबार लांनि दावदै लांनि हा दखाननिफ्राय मा मा लाखो नै बिस्कुट दुध बिस्कुट जोंहा दिनै आलु आलु नङा माबा थास' थारुन फेंखा ना अर सायै सायै दा गोजां बोथोर सफैबायबो ना अर सायै सायैबो लाबोलायनायनि थास' फेंखा थास' ना थारुन फेंखा हाग्रानि थास' अ बे फेंखाखौ माबा रुदों रुनानै संबा मोजां जायो दा इजोंनो जासिगोन आरो ना अरावलाय मानो दा गोजां बोथोर सफैबायना अर सायै सायै खामानि मावबाय थानो मोजां आरो ओइ नायलाय मा दुब्लिथिंजाय बिराद निहिर मबाइलाव बारा नुहुरनाय नङा देन्जार निहिर सिरिना दंना दा गोजांनायाबो एसे बारा जागासिनो आरो जानुवारिबो फैथारसिगोन ना दिनै खै थारिख गैलानो थानांसिगोननो साननैसो उनाव नोंलाय जाया होमबा नों जाया ना मा होनदों जानुवारि बेमार जाना दंना उदै सानाय बेमार जादों अमाबो आदार होबावनांसिगौ आंना सम जाहांबायानो माने 7:30 जाबाथाय अमा आदार होनायनि टाइम जाखाबाय नोंसिबांखिनि सानजौफु थानाय जायाना अमाखौ नायफैबाय थानांगौ आंना नङाबाथाय फिसा जानो गोनां ना मालाबा सानाव जायालाफानो हराव जाना थाबाथाय डिस्टार्ब जागोन बेनिखायनो दा नोजोर होबाय थानांगोन आं एसां गोजौखैलाय उफैनो मा है मा गोलैबाय थायो सिखार मा जाखो थां बिलाहि बासि थां बिलाहि बासि थांलाय नायथां दा जोङो नै बस्था लादोंना माइ लाना फैनि बै न' खाथिनि आरो न' सिदा सिदानि बैसानि लाबोगोन रनजित माइनो जोंहानाथ' रनजित माइ गैया नालाय दा जानो थाखाय तिंब्रैसो लाना फैगोन आरो माने सोलायगोन जोंहानि माइजों जोंहाना मानसिफ्रा मिन्थिया दै गोबां मानसिफ्रानो गया माइ होनबाथाय मिन्थियानो कमेन्टफोराव मा गया माइ बुंलाबायो जोंना माने गया जेखि जाया गया माइ होननानै बुङो नोंसोरनिथिंजाय दंना गैया थानोबो हानाय दस्रा बुङो आरो बे नामखौ दा जों रनजित लायगोन मा उन्दुनो ओंखारदो उन्दुनो ओंखारदो जोंहानिया बियो ओमफ्राय नै बिसानिफ्राय धार lagi nih kita mam santri बोरै इखोनो ए दे हट नों हमनो रोंगोन ना रोङा ओरै हम दे ओरै हम नों हागोन नालै वाइट दा लाबोखांबाय जों बिसानिफ्राय एबार जोंहानिफ्रायबो हरनांसिगोन आरो तिंब्रै लाना फैदों दा आरो तिंब्रै हरफिननांगोन रिटार्न तिंब्रैनि आरो तिंब्रै रिटार्न दा वान खैबार जाखो वान जाबाय गोसा होन एबार मा जागोन एबार टु ओमफ्राय आरो स्पेसियेलि नै भिडिअ हमग्रा सासेया दा स्कुलाव थांनो होनदोंमोन ना थांदो होमबा खारलांदो थां इलाय साफा एबार खोबदोनसै आं माइखौ जाम्बि आं खोबदोनसैलै बेनिफ्राय दा जोङो ओंखाम जादोंसै आंथामोन बुंनानै र' दाखालि बावै मैयाथ' जोंहा मोनजाया दाखालि बावै बोरमा बेदर लाबोदों बुरजानो बेनिफ्राय आङो जावरायनानै
फ्रिजआव सोना दोनबाय दोनै फ्रिजखौनो अनखौनो खालामाखै दाखालि बयनिफ्राय मोनामलायबाय बेलाय फ्रिजखौनो अन खालामा ओरैनो फ्रिजआ ओरैनो थायो फ्रिजखौथ' अन खालामना दोननो हायो नों मैया मानो बावनांगौ एसे मोनामलायनाय ओंखारबायना ओमफ्राय दिनै आरो संबाय संनाया आरो दंबावो नै बेयाव ओइ नै बुरजायानो दं खोमा दाबो बोखारलाय नै दाबो बुरजायानो दंबावो संनाया संबाय बेजोंनो समान संबाय एकदम बुरजाथारमोन माने दाखालि जाबाय ओमफ्राय मैया जानो मोना नालाय मैया दोनबाय ओमफ्राय आरो दिनै जात फ्रिज लागायनांगौ गोथां मबाइलाव खालि नुयो नालाय मा होनोमोनलाय बोरमा बेदर आलु जानाय बेखायनो आंबो जानो लुबैनानै संबाय गोथाव जायोना जाया दिनै फार्स्ट नायनि एसेबांखिनिथ' मोनामाखै माने जिखिजाया रुदों आरो रुनानै फ्रिजआव सोनानै आं सालायना दोन्दोंमोन दाखालि ओमफ्राय दाथ' आरो गोजां बोथोर नालाय एसेबांखिनि माबा जाखाया अलरेडि होमबाबो दा दिनै आलुजों माजों भिडिअ नायबाय थायोना ना गोथाव नुयो मालायनि बोरमा बेदर आलु जानायखौ भिडिअ नायबाय थायो ओमफ्राय भिडिअ नायनानै जानो लुगैलायलाङो खोमा आंबो जानो लुगैयो खिन्थु बेफोरबायदि नै बेनो आरो दा संबाय थानाया कालार जाथ्राखै रेड चिलि होना हो रेड चिलि होनांगौ स' गाइस दा आंनाव मोनब्रै मबाइल दं बेयो नै माइदांनि बे मोनसे एन्ड्रइडआ बे सेमसांआ आंनि ओमफ्राय नै बे मोनसे आइफन दंमोन आंनाव बेयो माइदांनिमोन आं माइदांनो बायना होबाय ओमफ्राय लायानो मानसिया नै इखौ मानो लाया एसां मोजां आइफन मानसिफोरा आइफन नागिरबाय थायो रिल्स बायदिसिना फट' खेबनो होयो आखाइयावनो नाङा फिसा होमबाबो दि मोजां ना ओमफ्राय नै बेखौसो लायो बे डिसप्ले थांबावलायनायसो नै बेना नै डिसप्ले नै थांबायना नै बे डिसप्ले थांनायखौसो लाया बेयो लायो लायानो ओमफ्राय ओमफ्राय आं नै बेखौ एसेबां मोजांनो आइफन होदों लाया डिसप्ले थांनायखौसो लायो ओमफ्राय बे एसेबां मोजां आइफनखौ लानो नागिरा नायनोबो सुखुथारा माबा जाम्बि नायनोबो सुखुवा इयावसो ब्लां ब्लां नुयो ओमफ्राय इयाव फिसा नायनो सुखुथारा होमबा फट' भिडिअ बोखांनो हायोना हायो सानसेबो नोङो फट'बो बानाया भिडिअ बानायाना आं एसेबां मोजां बुङो बेना फेसबुकआबो फल'वारा बिराद मोजां ओमफ्राय भिडिअ फट'बाबो मोजां खारो बेना फेसबुकआ खिन्थु फेसबुकखौनो सालायनो रोङा स' गाइस बिनिफ्राय आं दा खेल नायनो थांनि दसे लांनिनाव बड'म आर्टियार्स खेल जागासिनो दंनो आंबो दिनैसो फार्स्ट नायगोन फाइनाला 6 तारिखआवनो जागोन होनदों दिनै नायदोंसै झाले होमब्ला हेरि माबाया नट হ'ব ঐ থুইনো পা ভাল